Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। मोनसे खामानि मावदोंमोन आं, बिराद मेंबाय, अब्लाबो भिडिअखौ हगारनो गोसोथार। जाय हक मानगोनां बिटिआरनि मोस्ट पावारफुल EM रनजित बसुमतारी सारनि मिडियायाव बाइट होनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय। जे बिथाङा बुंदों जोंनि गासैबो रायजो राजा पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजा थार्मेल पावार प्रजेक्टनि खोथाखौ आं बुंदों। रायजो राजा आरो बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ जब होनो, रांखान्थियारि बिथिङाव जौगाहोनो थाखायसो बे एपिडिसिएल पावार प्रजेक्टखौ लाबोनाय जादों। दा बिथाङा बुंदों जे बेवहाय हाखौ लिस्टआव होनाय जादों, बन्दक माने मा मोनफिनगोन, सुख'नांगौ दं। बे खोथाखौ मिडियायाव बुंनाय आं स्पष्ट बे भिडिअनि गेजेरजों बुंहोनो सानदों। बे खोथाखौ मिडियायाव बुंनाय बायदिसिनानि गेजेरजों नङा। रायजो राजा आइ आफा जाय बे ओनसोलाव थानानै जों सा गुबुन जायगायाव थानानै बुंनाया इसिबां इजि, नाथाय बैयाव रायजो जाग्राफ्रासो मिथियो नालाय। बिसोरो सावरायनानै मा डिसिसन जायो, ओरैनिखौबो खोनानानै वान साइडेड नङा, बबेबा पलिटिकेल पार्टिनि प्रेसाराव नङा, मा डिसिसन होयो बेखौसो फाइनाल लानांगौ। थ' दिनैनि भिडिअआव बेनि सोमोन्दै मोजाङै बिथं भाबै नोंसोरजों रायजो राजाजों सावरायलायनानै खोन्थानाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों। स' जोंहा मोनसे खोथाया मानगोनां फेरेंगा डेट मिन्स रनजित बसुमतारी EM हाग्रा बिफाननि बिथाङा मोनसे रायजो राजाफोरनो, बर' रायजो राजा, पर्बतजरा ओनसोलाव थानाय रायजो राजा, बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासैबो मोनफ्रोमबो दिगाव साराउन्डिं मा दं बेफोर दिगनिफ्राय गासैखौबो डेभेलपमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों बे ओनसोलनि। दा आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों, बिथांनाव बेमारनि रायजो राजाफ्रा, बे सासे प्रतिनिधि रिप्रेजेन्टेटिभ नालाय गभर्नमेन्टनि, हाजारब्लाबो दायथ' मोनदों इसोरनि अननाय, गावनि हाबा मावनाय पाब्लिकफोरनि मोजां मोनजानायाव फेरेंगा रनजित बसुमतारी बिथां साराबो दायथ' मोनदों सासे रिप्रेजेन्टेटिभ रायजोनि भटजों देरहानाय। दा बावहाय बिथाङा गावसिनि ओनसोलनि जे समस्थियाव 14 नं चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बिथांनाव बेमार आजाराव खैफोदाव सहाय बिहैयो, नाथाय हातखालि आखाइ गोजायै फैफिननाङो। दा बेबादि सासे EMआनो दिनै बिराद पावार प्रजेक्टनि खोथाखौ लानानै जब, रायजो राजा, अल राउन्ड डेभेलपमेन्ट अफ द ससाइटि इन ए पार्टिकुलार एरिया बेखौ सानबाय बियो। होमब्ला जों बुजिनो हायो, जों बुंनो आरो हायो, आरो बिथांनि जानाखि बुंनाय बुं बेफोरनिफ्राय जोङो बुजिनो हायो बिथाङा मालाबाबो बेबादि सानग्रा मावग्रा नङा। बे बाइट होनायाव होथारनांगौ हिसाबै होदों, नाथाय बिथांनि ओनसोलनि सुबुंफोरखौ बे अनथों। पर्बतजरानि पावार प्रजेक्टनि खोथाखौ दा सानथ'। फर एन एग्जाम्पल, बिथाङा दा गावनि समस्थिनि जानाखि रायजो राजाफोर बेखौनो आखाइ गोजायै हगारफिनोबा दुखु खैफोदनि समाव, आरो बेजों लोगोसे बिथांनि खोथाजों थांनांगौ गैया। बिथांनि समस्थियावनो 14 नं चिरां दुवारावनो PMAY न'नि 1 नाम्बार जाख्ल'नाय करापसना जादों। बे फुरा प्रुफजों लोगोसे आं बेखौ होनो हायो। बे 100% सैथो। 1 नाम्बार रनजित बसुमतारी सारनि समस्ति 14 नं चिरां दुवारावनो PMAY न'नि करापसना 1 नाम्बार जादों। न'आबो आद्राजोब, जेबो मोनसेबो थंथाल गैया, खुगायावल' स्लिम दासिमबो जेबो बिनि फारसे तदन्थ गैया। आइ आफा रायजो राजाफ्रा ओरैनो दिन्दां जानानै दं, रग' फोरमान दं। दा रायजो राजाफ्रा मा सानो, दिनै बेबादि सासे EMआ जोंखौ मोजां लामाजों अल राउन्ड डेभेलपमेन्ट अफ ससाइटि इन ए पार्टिकुलार एरिया, बिनि मोनसे साननाय बा बिनि खोथाजों सोलिनानै जों माबा मोनसे साननाय, बेजों जों खारफानो हाया। बाथ्राया जाहैबाय मा, बिथाङा जेबादि मावो, जेबादि मावदों आरो जेबादि मावगासिनो दं, बेयो जोंनि थाखाय मालाबाबो सहायजाथाव नङा। बेखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। दा बेखायनो रायजो राजा बिनि सायाव मा बुङो, लोगोसे UPPL दोलो
प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोआ अर्थात बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय मा सहाय होनो हादों आरो दा मा सहाय होबावगोन जोबनोसै खामसानो आरो लोगोसे दिनै BPF दोलोनाव सरकार गैया पावार गैयाब्लाबो मानो रायजो राजाफ्रा रिकुवेस्ट खालामगासिनो दं आरो मोनगासिनो दं साननो गोनां बाथ्राया बेबो बेखायनो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनोसै दिनै एसेयावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ